हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि गिबि खेब प्रेंक भिडिअ नोंथांमोना नुफेरबायना जोंनि बर'आव ओरैबायदि इन्टारेस्ट नांगोन नोंथांमोना नायनानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। Congratulations, sir. Congratulations. Kuli dong. Enggak. Buat keran je. Kuli. Macam kuli je. Bijolah enggak? Kalah lah muka. Ayunya. Hakla bir zincir. Buku. Wah, kenapa sakit sih main sana? Buku. Ayo di mana? Kucing mana nak kucak ke? Kuli baik. Spesial desa, spesial. Kelip dong. आं हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि प्रेंक भिडिअ खालामनायखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों जोंनि बर'आवहाय ओरैबायदि मिनिथावना हारसिं फाग्ला बायदि मिनिबाय आङो ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों माने भिडिअ खेबनाया बारा मोजां जाबावाखैसो माने केमेरामेन थानांगौमोन आरो भिडिअ खेबग्राया केमेरामेन थायोब्ला एसे साबसिन जागौमोन बे भिडिअखौहाय आं इन्टारेस्टिं मोननानैहाय आंनि चेनेलाव ससेब्लाबो आपल'ड खालामबाय माने बर'नि गोथार जुलिनि गिबि खेब प्रेंक भिडिअ होननानै बुंजायो बे भिडिअआ नोंथांमोना नायनानै माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव जानाय हरब्लानो जाबाय आंथ' थैनो बायदि मिनिखादों बेनोसै लोगोफोर।